24थि बड'लेण्ड मुंख्लं सना काप 2024 खैराबारि बिनि खेल जागायजेननायनिफ्राय 19 अक्ट'बरनिफ्राय दिनै फैयै 26 अक्ट'बर खालाराव बियो फाइनेल गेमसिम सफैबाय। दिनै फाइनेल गेमाव जों बिराद मोनसे मोजां परिबेस नुदों। मोननैबो दोलो नावबान्दा भार्सेस जोंहा मुकालमुवा बे मोननै दोलोनि गेजेराव माने मोनसे आकर्षणीय गेलेनाय बादायलायनाय सोलिगासिनो दङ आरो जथेस्थ' बेवहाय दर्शकफोर दङ, नायगिरि बिथांमोन दङ। जोबोद माने गोसो गुदुं नायगिरि बिथांमोनाबो। गेलेगिरिफ्रा जेरैबायदि गोसो होनानै गेलेदों, नायगिरि बिथांमोना आरो बिनिख्रुइ बांसिन गोसो गुदुंथार। आरो बेवहाय जोंबो गोजोननाय मोनदों जि थांखिजों बे माने हाबाफारिखौ दिनैनि हाबाफारिखौ जों खुंफुंदों, बे थांखिया जाफुंसारदों होननानै जों माने साननानै लानो हादों। आरो जों नुनो मोनदों बे खेला जोंनि बे थांनाय गोलाव समनि बड'लेण्ड सोमावसारनायजों सोमोन्दो गोनां मुंख्लंफोरनि मुङावसो जों बेखौ खुंनाय जादों। 1988 मायथाइनिफ्राय खैराबारि ओनसोलाव मुंख्लं जादोंमोन। गासै 47 सा मुंख्लंफोर बे खैराबारि ओनसोलाव माने मुंख्लं जादों। आरो बियो 2020सिम जों जिखिनि 47 मुंख्लंफोरखौ मोनदों बिथांमोननि गोसोखांथियावनो नैबे सना काप फुटबलखौ जोङो टुर्नामेन्टखौ खुंबोबाय थादों। आरो बे माने टुर्नामेन्टखौ रायजोफोरनिफ्राय जोङो अनसुंथाइ लायै लायै खुंबोबाय थानाय जादों। रायजोफोरा अनसायनानैनो बे माने खेलखौ खुंनो थाखाय बिथांमोना सुबिदाखौ खालामनानै होयो। दिनैसिम बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय जों जेबो अनसुंथाइ मोनथ'वाखै। जुदियोबा सोरबा पार्सनेलि सहाय खालामो बे आलादा बाथ्रा, खिन्थु बिटिसि गभर्नमेन्ट हिसाबै जेरैबायदि गुबुन गुबुन माने खेलफ्रा जेरै मोननो हादों बेबायदि मोनथ'वाखै। दा बेनिखायनो जोंनि बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथां आरो लोगोसे खेल बिफाननि जोंनि दावबायसा बर' बिथांमोनखौ बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय खैराबारिनि बे मुंख्लं बड'लेण्ड मुंख्लं सना काप माने जोलुर जि खेल जायो बिनि मुङावबो माने सरकारनि बिटिसि सरकारनिफ्राय अनसुंथाइ, राङारि अनसुंथाइ होनो थाखाय जोङो खावलायदों दिनैनि बे मन्चनिफ्राय। आरो जों जोबोद गोजोननाय मोनदों जि थांखिखौ लानानै जोंनियावहाय खेलखौ खुंनाय जादोंमोन बे थांखिया किसु जाफुंसारदों जों मिजिंथिनो हायो। खारन बेवहाय जों जेसेबांखिनि दर्शक दिनै नुदों फाइनेल गेमावहाय बिराद मानसिफोर फैदों बेवहाय आरो गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीनि मानसिफोर बेवहाय फैदों। बेवहाय केबल माने मोनसेल' हारिनि मानसि नङा, माने गोजोन सान्थिया दिनै फैबाय आरो बिनि थाखाय बयनिबो गेजेराव मोनसे गोरोबलायनाय माने मानिलायनाय आरो अनलायनाया बे मोनसे फोरमान दिनै माने जों मोननो हादों। दा बिनि बादै जोङो नुदों जे जायफोर बिथांमोनानोखि जोंनि नैबे खेलखौ खुंफुंनायनि बेलायाव राङारि अनसुंथाइ होबाय बिथांमोननो जोङो गोबां माने साबायखर हरदों गोसो गोरबोनिफ्राय। आरो जायफोरानोखि डाइरेक्टलि इनडाइरेक्टलि सोरबा फिजिकेलि सोरबा राङारि सोरबाया इनडाइरेक्टलिब्लाबो जोंखौ मदद खालामदों। दा बेनिखायनो नैबे खेलखौ जाफुंसार होनायाव जाय बिथांमोना जोंखौ मदद होबाय बिथांमोननिसिम जोंनि गोसो गोरबोनि साबायखरखौ जों बावहरबाय। आनखि बेवहाय जोंनि मेडिया पार्सन जायफोरानोखि जागायजेननायनिफ्राय दिनैसिम माने मिडियायाव बे इलेक्ट्रनिक मिडिया जाथों, बे पर्टेल जाथों, बे प्रिन्ट मिडिया जाथों, नोंथांमोन बयबो बेवहाय मदद होनायनि थाखाय जोंनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय जाबाय। गाहाय आलासि हिसाबै जोंहा दिनै गाहाय आलासि महरै बिटिआरनि इएम डक्टर निलुत स्वर्गियारि बिथांखौ लिंनाय जादोंमोन। बिथाङा जिहेतु काउन्सिलावहाय 4टा बाजियाव मोनसे माने गोनांथार मिटिं खुंनाय जादों, दा बिनि थाखाय बिथाङा फैनो हायाखै। बे मेसेजखौ बिथाङा हरदों। बिनि सोलायै जोङो एसडिअ बिथांखौ बुंनाय जादोंमोन। एसडिअ बिथाङा लोमजानानै दङ, बिथाङा फैनो हायाखै। आरो बेनिखायनो दिनैनि खेलखौ जोङो माने जिल्ला एबसुनि आफादगिरि कर्नेलियास दैमारि बिथांखौनो जोङो बेखेवनो होदों। आरो लोगोसे बिजाब बेखेवनायखौ जोङो नैबे हाइ स्कुलनि जि हेडमास्टार माने कर्ण बर' बिथांखौ बेखेवनो होनाय जादों। प्रिपारेसनाव दङ, माने जों बयबो गोसोफोरखौ माने थिग खालामहोलांदों जे माने मा होनना बुङो जोंनि बे रुपाथि मायथाइ फोरबोखौ माबोरै जों खुंनो हायो। दा बेवहाय दान बरंग'नि बाजेटआ गिदिर जागोन। दा बेनिखायनो जोङो काउन्सिलखौबो बिनि थाखाय जों एप्रच खालामनानै दोननो सानदों। काउन्सिल गभर्नमेन्टआ बिनि थाखाय मा रोखोमनि बेबस्था लायो जों निस्सय बेखौ रिकुवेस्ट खालामगोन। आरो बेजों लोगोसे रायजो राजायाबो दानिफ्राय गोसोखौ फुदुंखानानै दोनोब्ला समाव बिथांमोनाबो अनसुंथाइखौ होनो थाखाय रेडि जागोन। आरो बे मोनसे जाकजमकै जानायनि सम्भाबना दङ। आरो जोङो दिनैनो फाइनेल खालामनो हायाखैब्लाबो रायलायनाया सोलिबाय थादों जे जोंनि जि माने राजिब गान्धी माने मिनि स्टेडियाम दङ बेवहाय जोंनि बे हाबाफारिखौ फैगोन बाराव जों खुंनो हायाबो जानो हागौ, जिहेथु कनस्ट्राक्सना आन्डारगयिं माने अनगयिंआव दङ। दा बेनिखायनो जोंनि फैगोन बारनि जि माने खेलनि बादायलायनाय नैबे फिल्डआवनो जानायनि सम्भाबनाया मेक्सिमाम दङ। जों प्रिपेरेसनाव दङ। दिनैनि जि जोबथा गेलेनाय बियो जोंहा खैराबारि हालामाव बयनिख्रुइ देरसिन मोनसे गेलेनाय बादायनाय। मानोना बियो जोंनि बर' हारिनि जिथु दावहा जादोंमोन बड'लेण्ड, जों 50-50 नागिरदोंमोन।
बै समाव जोंनि खैराबारि ओनसोलनिफ्राय गासै 47 जन मुंख्लं जादोंमोन आरो बे मुंख्लंफोरनि मुङावनो जों दिनै नैबे जोलुर बादायनायखौ होबाय थायो मानोना जोंहा गोबां मोनसे मिजिं दङ बे गेलेनायजों लोगोसेनो जोंनि उथिफुनाय आरो जायफोर सेंग्रा सिख्लाफोर बिथांमोननो जों उत्साह होनो हायो आरो बिथांमोननि मिजिंखौ जों गेलेनायजों लोगोसेबो जों लांफानो थाखाय जों बे गेमखौ होबाय थानाय जायो आरो दिनै फैयै फैयै बे गेलेनाया 24थि जाबाय फैगोन बोसोर जोंहा रुफाथि मायथाइ जागोन ओंखायनो जों दिनै देग्लायनि जि जों गेम बेखौ एसे थेलेलेबे बनायबाय जोङो मानोना जों फैबाय थानायाव जोङो बेखौ गेदेर भाबै गोबां गेदेर गेदेर टीमफोर लाबोनानै जों गेलेहोनो सानदों ओंखायनो देग्लाय जों एसे थेलेलेबैनो फाथिनाय जादों अब्लाबो देग्लाय जों जोबोद गोजोननाय मोन्दों दिनैनि जिथु फाइनाल गेम बे फाइनाल गेमाव जोंनि खैराबारि हालामजों लोगोसेनो खाथि खालानि जोंनि आनसलिकफोरनि सुबुंफोरा फैनानै थुबुर जानानै जिखिनि गेलेगिरिफोरखौ उत्साह होदों जोंफोरखौ बेखौ फाथिबाय थानायाव जोंखौ उत्साह होदों जोबोद गोजोननाय मोन्दों जोबोद मानसि जादों बुंनो हायो मोनसे जों खुसि जादों आरो दिनै थेंक इउ मोनसे फोसावथाय क'क्राझारनि सिबि जुवेलार्सआ नोंथांमोननि थाखाय लाबोदों बाम्पार अफार सना रुफा बायग्राफोरनि थाखाय धामाका अफार सनाजों गावखौ समायफ्लेहोनो गोसो गोनां बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथाङा लुबैनाय बायदि सनाखौ सिबि जुवेलार्सआव फैनानै खम बेसेनावनो लांफैनो हागोन बे अफारखौ अक्ट'बर दाननि 31 अक्ट'सिम होनाय जादों नोंथाङा बे सिबि जुवेलार्सआव गोबां रोखोमनि सना आरो डायमन्डफोर मोननो हागोन जेरै डायमन्ड जुवेलारि राजकोट जुवेलारि बम्बे कास्टिं जुवेलारि कलकाता जुवेलारि मेसिन मेड जुवेलारि आरो ट्रेडिशनेल जुवेलारि नोंथाङा बे सिबि जुवेलार्सआव मोननो हागोन डायमन्ड जुवेलारिनि थाखाय 15% अफार होनाय जादों लोगोसे सना बायग्राफोरनि थाखाय 1 ग्रामाव 500 रां खम बेसेनाव मोननो हागोन लोगोसे गोजाम सनाखौ सोलायनायनि थाखायबो स्पेशेल रेट बानायनाय जादों नोंथांमोना क'क्राझार सिबि जुवेलार्सनिफ्राय आबुङै मिथिनोब्ला 9954273079 जानबुं नाम्बाराव कल खालामनो हागोन